रायजो राजा नोंथांमोन दिनै समान बसुमतारीजों दंफायो इउपिपिएलनि सासे गोख्रों दैदेनगिरि बै दैदेनगिरियानो जाहैबाय गर्जन मुसाहारि सार आरो दिनै आं बुंनो सानदों जे सार नोंथांखौ भिडिअ लाबोयोब्ला जे दासिमबो माने गोबां मानसिफ्रा कमेन्ट खालामो उर्खाव प्रमट प्राइभेट लिमिटेड आरो गोबां मानसिफ्रा नेगेटिभ कमेन्ट खालामबाय थायो बेहाय नोंथाङा मा बुंनो सानदों नेगेटिभ कमेन्ट होनायनि बेलायाव गोबां मानसिफ्रा आंनो खोन्थादों आंखौ नेगेटिभ पजिटिभ होननायखौ नै आं बारा फाजाखाया आरो बेखौ फाजायोमोनब्ला आं बेबायदि स्टेजावबो फैनाय नङामोन खिन्थु मोनसे गिदिर बाथ्राया खहा गोनां बाथ्राया बेनो जोंनि दानि लाइमोनफ्रा लिडारफोरखौ बारा सनमान होआ जेन थेन जेराव गोसोआव फैदों बेफोरखौनो होनलाबाय बे हामा नोंथांमोना हारसाफोरनि गुबुनारिफोरनि माबाफ्राव नाय बिथांमोना गावसिनि लिडारफोरखौ सब समाय सनमान होयो आं बेखौल' खावलायदों जाहाथे हामा थरबेला मरबेला दिनै गर्जना बे परिबेसाव फैदों जों बैसो जाबाय जोंखौ होनो बिदिनो पजिटिभ कमेन्टफोर जेबो नङा पार्टिनि मेटाराव खिन्थु बिनिख्रुइ आरो गाज्रिसिन होननायफोरखौ आं नुला नुयो दा जाहाथे बिदि दाजाथों नोंसिनि समावबो जाहाथे नोंसोर होनजाया आरो ओरै होनबावो सार नों जे पार्टियाव थायो बे पार्टिया जेनो जाहैदों मिनिनो ओंखारदों आं बेखौ नङा बेहाय नोंथाङा मा बुंगोन दे आब्राहाम लिंकना 12 बार 13 बार जेननायनि उनावसो आमेरिकानि प्रेसिडेन्ट जादों फेइलुर इज द पिलार अफ साक्सेस जेननायानो देरहानायनि गुदि होननानै बुंदों दा जेसेबां जेनो एसेबां मानसिया सोलोङो गोबां मानसियानो बिजनेसखौ रिजायनो रोङा जेननाय आरो देरहानायखौल' मानसिफ्रा पजिटिभ लायो आरो जेननायखौ लाया जेननाय आरो देरहानाय मोननैबो एखे खामानिखौ मावो आरो दा बे हिसाबै आंबो मिथिया आं फैनायखायसो इउपिपिएलआ जेनखो ना माखो जेब्ला आङो बिपिएफआव दंमोन अबयसे आं बिपिएफ हिसाबै थाफेराखैमोन पिपल जयेन्ट एक्सन कमिटिनि सासे दैदेनगिरि महरै आं बिपिएफखौ समर्थन होदोंमोन बे समाव अबयसे बिपिएफआ जेनदों दा एसे नायबावदो एसे एनालाइस खालामबावदो गमामायैनो गर्जना जेराव थायो बाय जेनो ना मायो दानो बे खननैल' जेननायाव जाहाथे नोंथांमोना बांद्राय एब्राब होनलाबाया हयथ' नेक्स्ट बाराव आं जेराव थायो बे देरहानोबो हागौना समान रायजो राजा नोंथांमोन दिनै आङो बै गाज्रि कमेन्ट हरग्राफोरनि सायाव दिनै आङो सारखौनो डाइरेक्ट बुंथि होबाय जे नेगेटिभ कमेन्ट हरग्राफोरनि सायाव आरोखि जे सारा जि जायगायाव थायो जि पार्टियाव थायो जेनो होननायनि खारनाव दिनै सारा खेंफोरथिखौ होबाय आरो बिनि सायाव बे उर्खाव प्रमट प्राइभेट लिमिटेड बेखौबो होनबाय थायो बियो बिथांमोना कमेन्ट लिरबाय थायो दिनै बिनि एन्सारखौबो सारा होबाय दानिया सार बै खांखमा जे जनता पार्टी ओंखारदों बे खांखमाया मा पार्टी जाथावथाव नोंथाङा नै दहाय उर्खाव प्रमट प्राइभेट लिमिटेड होननायनि खोथाखौ आं होननाय देख गणतन्त्रआव अपोजिसना खोब दरखार आं जेब्ला इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दादोंमोन बे समाव आङो कंग्रेसआव दंमोन दा जायहा गभर्नमेन्टआव थायो जों बिसिनि एगेन्स्टसो बुंखायो बेनो गणतन्त्रनि नियम आरो बे हिसाबै आङो प्रमद बर'नि हेंथायै बा एक्जिस्टिं गभर्नमेन्टनि एगेन्स्टै सोंखारिनो गोनां जादों दायो बिपिएफआ गभर्नमेन्टआव दङ आङो बिपिएफनि एगेन्स्टै बुंगोन आरो मैया दाखालिसो जोङो आरटिआइनि रिपर्टखौ फ्राय मोनबायानो दा बे रिपर्टखौ जोङो नायबावगोन आरो होफिननांगौ जायोबा माबेबा खेथ्रआव नांगौ बायदि मोनाबा जों होबावगोन आरो बेखौ नायनानैसो जोङो बिपिएफनि एन्टि इनकाम्बेन्सि बहा बिथांमोना थालांदों जोङो बेखौ आखबाव जोनांगौ ना गोदोना खङाव जोनांगौ ना खावलायाव सोबानांगौ जों बेखौ नायै सम आरो खाबु लानानै होख्लायबाय थागोन आरो मा दा बेनो अपोजिसननि नियम गणतन्त्रआव आरो दा थिग बे रलखौ आं लागोन खिन्थु नोंथांमोना गाज्रि मोनना लाब गैया आरो बे खांखमानिया सार खांखमा जनता पार्टिया क'क्रोच जनता पार्टी होननाय मोनसे गोदान हान्जा दादों बेनि मेन खारनानो जाहैबाय मैया दाखालिसो सुप्रिम कर्टनि चिफ जाजआ माने बे मिडियानि खोथाखौ बुंदों आरो दानि लाइमोनफ्रा आनएमप्लयड साख्रि गैयै बाख्रि गैयै लाइमोनफ्रा गावखौनो मिडियानि मानसि इउटिउबार फेसबुक माबा माबि मेकार होननानै बुंलाबायनानै जानला मोनला आबां जाबां खामानि मावो बिथांमोना खांखमानि आखुसो जोंबो गोलैबाय बिदिबा साख्रि गैयै नोंबो गोलैबाय दा बै साख्रि गैयै मानसिफोरखौ बिथाङा बिराद गिदिर मोनसे डिरगेटरि रावजों बुंदों खांखमाजों रुजुदों क'क्रोच इंलिसनि खांखमाखौ क'क्रोच होनो नालाय क'क्रोच खांखमाजों रुजुदों आरो मा दा बियो सासे एसे गेदेर मानसिया
इन्डिया बायदि हादोराव साख्रिया गैयाब्ला जोंहा थाखा फैसा गैयाब्ला मानसिनि साननाय हनाया बेसेबां गिदिर स्ट्रेसआव गोग्लैयो दा बेफोरनि थाखाय नों मा मावगोन मा मावा जेराव थाइसे थाइनै मोनगोन बेखौनोथ' मावगोन नङा होमबा मिडिया सालायोबा थाइसे थाइनै फैसा हाबो टिआरपि फैयो इउटिउब सालायोबा फेसबुक सालायोबा दा बे हिसाबै जोंनि लाइमोनफ्रा उफाय गैया माने नारसोमजानाय परिबेसनि बान्दा दा बे जिनिसखौ जोंहा सुप्रिम कर्टनि जाज बिथाङा बुजिया माया बे जोंनि दानि आनएमप्लय साख्रि गैयि बाख्रि गैयि लाइमोनफोरखौ खांखमाजों रुजुदों दा बेखौनो बिथांमोना धिक्कार नांनानै दिनै सासे गेदेर माने आम आदमि पार्टिनिमोन बिथाङा बिराद गिदिर फरायखानाय दा बिथाङा क'क्रोच जनता पार्टी थामहिनबा खांखमा रायजोनि आफाद महरै मोनसे पार्टी दाबाय दा बियो सारा इन्डियायावनो बिराद गिदिर लाइमोन साख्रि गैयै लाइमोनफोरनि बै जेन जेड ग्रुपनि मोनसे मदद मोनदों दा बियो हयथ' नैबेहाय थाबथानाय नङा बियो बिराद गोजौ लेभेलजों थांगोन बिथांमोननि मेनिफेस्ट'खौ आं एसे नायबाय गुड दिनैनि बे दानि जे बिजेपि गभर्नमेन्ट दा बिथांमोनहासो बिसोरखौ सदबनो हागोन आं होननानै सानाखै रायजोफ्रा लाइमोनफ्रा सोरबा गोसो मिलायोबा थाजाय जेबो प्रब्लेम गैया खारन बे दानि बे क'क्रोच ग्रुपजों हयथ' भारताव बिराद गिदिर सोलायनायबो फैनो हागौ क'क्रोच जनता पार्टियाव आरोखि ना बिदिबा सार दिनैनि टपिकआ एसेनोसै आरो जायफोर कमेन्ट हरबाय थाग्रा नेगेटिभ कमेन्ट हरबाय थाग्रा बे भिडिअखौ नायनानै एसे बुजिदो दे सारा मानि थाखाय गुबुन पार्टियाव थायोब्ला मानि थाखाय जेनबाय थायो आरो बिनि थाखायबो बुंखाबाय सारा स' बेखिनिखौनो नायनानै गोजोनथ'दो आरो गाज्रि कमेन्ट दाहरसै मोजां कमेन्ट खालाम आरो लिडारफोरखौ रेसपेक्ट हो बेखिनिखौनो आं बुंबाय आरोखि गोजोन्थों